Manisha, मोजां मोनदोंना रायजोफोर? आं मोनसे सोंथि सोंनि बयबो खोनासंना लादो रायजोफोर। जोंना मनिषाया सासे जोंनि बर'नि सासे एक्ट्रेस जाखांफुनाय। बिथाङा दा मोनबेसे सावथुनाव शर्ट मुभि लाखो आरो मोनसे सावथुन बानायखो बयबो मिथिना लानो गोसो जादोंना? आच्छा, मोनसे शर्ट मुभि लाखो? आंनिया जाहैबाय फुल फिल्मावहाय दाबो चान्स मोनथ'वाखै, नाजालांबाय थागोन फुल फिल्मावबो एक्टिं खालामनो। ओमफ्राय शर्ट मुभिसफोरा आंना दा 40 अफ जानानै दङ, बेसेबां आङो फिक्स बुंनो हाथ'ला। ओमफ्राय एडभान्सफोरा जाहैबाय 60। थेंक इउ। गोजोननाय थाबाय मनिषा, आरो दसेनि उनाव लेंहरफिनगोन।